खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ बैयो जे आंनि लोगो सिगांनि ब्लगखौ नायबायबा नुबाय जाखानांगौ बिसानियाव माने फिसाजो बिनि फिसाजोनि बार्थडे आरो लोगोनि बेयावनो दा थांदों आरो बिसानि न'आव बै आंनि लोगोआ बे जोंनि खाथियाव थाग्राया बेजों आंजों थांदों आरो दा ओमफ्राय दा आं न'निफ्राय ओंखारलांसै आरो बोरायाथ' डिउटिनिफ्राय दाबो फैयाखैनो दा जों थांग्रोनो नागिरदों आरो ओमफ्राय दा बोराया डिउटिनिफ्राय थांथोंसै आरो फैनानै दा थांग्रोनोसै आङो ओमफ्राय दा थांबाय थानोसै नै आंहा इसानाव सौफैलायबाय इसानिफ्राय आंखौ दा थांलायनोसैलाय बार्थडे लानि न'आव ना ओइ नों लांखिसो नायगासिनो ओइ टेटेले टेले ओइ नै तुलुलु ओंखारखांबाय मालाय नै बेहा रेडि आङो रेडि जाबाय होनलाय आयौ नै दा ओंखारलांनोसै आरो गासिबो रेडि जाजोब्बाय नानि ना नानि ना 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 नै जोंहा सफैबाय बार्थडे गाल्लाहानि न'आव ना बेबिया उन्दुलांबाय नै तुलुलु बे समाव उन्दुयो आयौ सना आयौ आंनि नांबाय बिमानि आखाइया गाखोलांनोसै पात्ता मोनाखै बिसिनि न'आ जि मोजांखा बिबार नै आं जि फसायखाबाय बिबार बारि बिसोर भिडिअ बानायनो मोजांथार जादोंना नै दा ओरै हाबलांसै आरो ना टुक्लुटनो सौफैबाय नै सौफैबाय जोंहा हेपि बार्थडे बार्थडे गाला बार्थडे गिफ्ट नोंना नै आन्टियाबो होदों दे आन्टियाबो होदों आंनि पापाया केक लायनो थांदों मिकी माउसनि हेपि बार्थडे सिनायाखै मानसिफोरखौ सिनायखैखाय गाबदो बार्थडे गाल फैलाय आंजों खाथियाव फैलायब्रा फैलाय बेबि नै जोंना बार्थडे गाला नों बेसे इयार्स जाखो खोन्थालाय 3 years जाबाय कमप्लिट नै जोंना फ्राइड राइस संगासिनो बिथाङा जाबाय नै गासिबो माबाखौ होजोब्बाय इयाव आया नै माथो फुलिजोबदों औ बिदि फुलियो आं दहाय होनदोंमोन नै जाबाय दं बोरै नांदों गोलोमदों गरमथार मोजाङानो नांदों बेनि फ्राइड राइस संनायखौ एवनायखौ दिनै जानोसै माने संनायखौ जानाय नायदो मारै जायो दाहाय खिथा कमेन्टआवहाय औ खिथानोसै आं दायो नै साथामबो गेलेबाय दं ना आगैजों गेलेदों ना हेरबेना मोजांथार गस्लाजों मिक्सिं जाबाय पिंक कालार रेनबो होनबालाय बुंनो रोंलायबावदो आंसो बुंनो रोंबावाखै केकआ मा नाममोनलाय बावबाय आं हा द्रिसानि केकआ गासिबो मिक्सिं जाजोबदों माथो पिंक नायनो नोंखौबो बार्थडे गाल नायलाय बार्थडे गाला बिदि नायाख' How are you? होनलाय गिलासखौ नै जि मोजांखा ये बॉटल ये गिलास ये देखो बाराद्राय गोदैद्राय हायो
नै बेनो बार्थडे गार्लनि बिमाया नुदों फट' मारिग्राफोरा नालाय गथ'आ थानो हालाय लांलाहाय बे मामिखौ नाय मामिखौ दे नायदो मामिखौ नै दा केक हानो जाबाय आरो केक हानोसै हैप्पी बर्थडे कॉल कर बिराद स्पिटार Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. And the story. Nè được đó cái đó có để tên là bao nhiêu Anh anh đi kìa Nọ Sa fudungbai dong नै सासेया ओमफ्राय नै गिलासा जि दिलुलुखा नायलाय कफि Saya kape लोंनो हागोन कापा फिसाद्राय जाबाय नामालाय जि फिसाखा नायलाय कापा देरद्रायबायना बिनिखायनो कापनै लोंनांसिगोन नै रानजोब्बाय मेथाइफोरखौ केकखौ और লাগিব নেকি জানো जानोसै आं जानो जिरायबायानो नै र' यो पेकेट इनिफ्राय लाखिगोन नों साहाखौ जानोसै दे जोंहा वाव नै बिनि संनाय दिनैसो मोनजासिगोन आंहा बिराद गोथाव नुखादों नायलाय बिनि संनाय दिनैसो मोनजासिगोन आं ओरैनो संनायखौनो जानोसै जानानै टेस्टखौ दा खोन्थाबाय दं गाइस जोबोद मोजां नुदोंना ओंखाम जानोसै नै जोंहा गासिबो नै जानोसै गेलेदों नोंसोरो अ मा गेलेदों ना मा आखिदों हो मा ड्रयिं खालामदों बुंलाय नों मा ड्रयिं खालामदों नों मानसि बानायदों नोंलाय द्रिसायालाय बल बानायदों वाव सानैजों मा नाम मोनलाय नोंनिया बाय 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 थाङा रेन्जो थाङा ओइलाय दिदिया थागोन ना लायो गाबोनो थांनोसै जोंहा थांनो ओंखारबाय गाबबाय नै थांनोसै होननायनि नै जों जाखां लोंखां दा आग बारायनो नागिरबाय आं फैनायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय आंबो मोनसे मोजां जाहोबाय बिसोरो दिनै बायदेयाव ओइ नङा दे
दा जों थांनो नागिरबाय आरो ना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ना बाय बाय